आसा खालामो नोंथांमोनाबो फिथाइ सामथाइ जानायजों मोजाङै मोजां बारहोगोन। जों मुलुगनाङैनो प्रडाक्टनि जानानै फिथाइ सामथाइ जानायनि मुङाव नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ सिनायलांगोन। गिबियावनो जोंनि जानो लानाय फिथाइ सामथाइखौ दिन्थिनाय जाबाय। नैबे थाइजौ बिराद गोदैखा जोंहानिनो बे थाइजौआ। नैबे लेरख' बेखौ सासे लोगोआ लाबोदों आरोना बिराद गोदैखा नैबे दा जाबासो मिथिगोन मा गोदै। नैबे थालिर बेखौ बिराद गोदैखा बेखौ सासे लोगोआ लाबोदों आरोना माने जों फिथाइ सामथाइखौ खांलायलायनानैसो जादों। नैबे आनारस बेखौ सासे लोगोआ लाबोदों आरो बिराद जानो लुगैथारबाय बिराद गोदैखा। नैबे खान्थालखौ माने जों दाननानै लाखादों आरोना बिराद गिदिरखा दा थौबाय संयो जोङो। नैबे स्प्राइट बेखौ जों दा लोंगोन आरोना माने बेयाव दै दङ जों दा बेखौ जाखांनानै लोंगोन आरो दायो साहाफोरबो बानायगासिनो दङ सानैसोबो दसे उनाव जों बेखौ जागोन दा जों जानाय फिथाइ सामथाइखौ जागायजेननोसै आरो नोंथांमोना जोंनि भिडिअ नायगोन।
Hai lo teman chúng ta yêu xem mình ngồi đây nữa. Ai đây nó đâu ya? Dia tak mungkin sih. Dia lah. Aku tadi mình kali mình đã được bơ. Đi luôn. Bisa dulu kak. Udah. Mama siapa? Udah betul sama ibu ini kita ini. Akan lupa. Dia udah ini sadar. Dua ini baju. Kita mulai yang ada praktik juga. जोंनि जानाय लोंनाय भिडिअआ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोनाबो जों बायदि फिथाइ सामथाइ जानानै दिनैनि दिनखौ मोजाङै मोजां हगारहरदों नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनानो फार्स्ट लोगो मोनसै गोजोनथों बाय बाय बिसनाथ डिस्ट्रिक्ट गफुर हालामनि सिङाव थानाय सान्थिपुर होननाय गामियाव दिनै नैथि आमथिसुवा फोरबोनि मुङाव रायजो राजाफोरा जयै लामा मन्दिर फोसाबनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनोब्ला गोदो गोदाय आबै आबौमोनहानो बे नेमखान्थिखौ खालामना गालांनाय जादों। आबै आबौमोननि बोसोनजोंनो दिनैसिम बे हाग्रा एवस्रांनाय नेम खान्थिखौ हादोरनि दाब दाब जायगायाव फालिबोनायखौ नुनो मोनो। बिनिखायनो जोंनि सान्थिपुर गामिनि रायजो राजाफोरा बोसोरफ्रोमबो हाग्रा एवनाय हाबाफारिखौ मावफुंबोगासिनो दङ आरो मावफुंलांबाय थागोन। जानो हागौ गोबां जायगायाव बे आमथिसुवा फोरबोखौ गाजा गोमजा फालिबोगासिनो दङ।